आंनो गिबिसिनफ्राव जोंनि गासैगिरि प्रभु जिसुखौ हामबायनो आरो नैथियाव बेयाव सफैनाय गासैखौबो आङो फादार्स डेनि मुङै आरोबाव खनसेबाव गोजोननाय जासिहरनाय थाबाय। जोंखौ सुंद'यै एसे खोथा बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। आङो एसेबांबो रोङा होमब्लाबो एसे एनै बुंनायसै जे जोंनि बे फैबाय थानाय स्टुडेन्टफोर बिसोरो एसेब्लाबो फरायनायाव जौगानो हासिनो बे आंनि खोथाजोंनो जोङो बयबो फरायनायखौ गोब्राब मोनो नोंनाया नोंखागौ बियो गोब्राब एसे होमब्लाबो जोङो बेखौ जोंनि इयुननि थाखाय होननानै जोङो फरायनांगौ। जोङो दा जोंनि थासारिफोरखौ नायनो नाङा जोङो उननि समाव जोंनि फिउचारनिखौसो नायनांगौ। जोङो बे उननि समाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो माबायदि जालांगोन जोङो बेखौसो साननानै जोङो फरायनांगौ। जोंनि बिमा बिफाफ्राथ' बांसिनानो गोरिब जों मिथिगौ बिसोरो जोंनि नांगौमानिखौ खायसे होनो हाया खायसेखौ होनो हायो। जोङो बेखौ होनो हायाब्लाबो जोङो गोसोआव जेबो दुखु लानो नाङा मानोना बियो उननि समा नोंनिसो बिमा बिफानि थाखाय नङा नोंसो फरायनांगौ नोंसो जागोन मानसि आरो बिमा बिफाफ्राथ' जायाना। दिनै आङो सानो बेवहाय थानाय गासैबो फरायसा बिथांमोना एसेब्लाबो फरायनायखौ एसे साबसिनाव लाबोगोन जोंनि मण्डलीनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि न'खरनि डेभेलपमेन्टनि थाखाय आङो सानो गासिबो मोजाङै फरायनायखौहाय आरोबाव जागायजेनगोन। आङो एसेबांनो दोननानै दोननाय जासिगोन हामबायसै।